ज्योतिस्वर ज्योतिस्वर परमकल्याण गीतानि अमृत सागरनि मंगला सरंखौ फराय। तुमिये क्रियातीर सर्वशक्तिमान अव्यक्त अप्रकाश पितृरूपे निराकार। तुमिये क्रियातीर सर्वशक्तिमान व्यक्त प्रकाशमान मातृरूपे साकार। एत दुबै भावे आपुनि एक होनना बुङो मंगला सरंखौ फराय। बार दै अर बे मोननैजोंनो आत्मा जायखौ त्रिगुण आत्मा होनदों गोहोथाम गुण। देहा सिङाव अर थानायखायनो बे सोदोबा बेरखांबोदों। दा जों बे रायलायनायाव होसिख्रावनायाव मेथाइ खननायाव गाबनायाव मिनिनायाव जोंनि देहा सिंनिफ्राय मोनथाम मुवाया ओंखारबोयो खुगाजों गन्थंजों। बे मोनथाम मुवायानो जाहैबाय अर गुदुं फैयो बे अर, बेजों लोगोसे खफ' फैयो बे जाबाय दै, आरो बेजों लोगोसे बिरबोयो बार। बे बार आरो दै अर मोनथामजोंनो आत्मा होनदों त्रिगुण आत्मा। बेखौनो शास्त्रफ्राव साबित्री गायत्री देवी माता कल्पित नाम खालामदों। ब्रह्मा विष्णु महेश्वर जोनोम होग्रा खांग्रा बाग्रा लांग्रा जन्म स्थिति लय बायदि बायदि कल्पनाजों बेखौ बुंनोसै। नाथाय अरा बे मोनसेया। बे अरा मोनबा अर दङ। अरनि गोहोआ गासै मोनबा। बेफोरनो जाहैबाय फारियै आध्यात्मिक अर, गियान अर, सानफ्रामबो जेब्लायबो नुबाय थानाय अर, गाहोग्रा उखैहोग्रा अर, आरो बिमा माहारि स्त्री। बे मोनबाखौ मोनबा अर बाथि अर एबा पन्चम अग्नि होननानै बुंनाय जादों। बेखौ बहा मोनगोन होनोब्ला बृहद आरण्य उपनिषदनि 365 बिलाइनि 368 बिलाइयाव बेखौ मोनगोन। बे श्लोकखौ बृहद आरण्य उपनिषद। बेवहाय आरो दिन्थिबावनाय दं बृहद आरण्य उपनिषदआव। बाहायजाग्रा अराव आहुति होयोबा जिबिनि जाग्रा आदारा जोनोम जायो, सृष्टि जायो। जों जे ओंखाम ओंख्रि संनायाव बाहायो, लेखा फरा लिरनायाव बाहायो, खोमसियाव बेरायनो थाखाय जों बाहायो, टर्च लाइट, साथि, लेम्प, लेंथर बायदि बायदि बाहायो। बेबहारि अर। बे अरखौबो जोङो जगआव बाहायनाय जायो, बेबहार खालामनाय जायो। बे बेबहारि अराव आहुति होयोबा जिबि जिउनि जाग्रा आदारा जोनोम जायो। मण्डपाव जों बनखौ जाब्बाय, बन जाबनानै बेनि गेजेराव कर्पुर चन्दन होबाय। जों अरखौ सिगां बाहायगोरो, बेबहार खालामगोरो। सलाय खाथिजों सुखांबाय, सलाय बिखबाव खाथिजों सुखांबाय, जोंबाय। जोंनाय लोगो लोगो जों बेखौ बनाव फोनांनानै अरखौ फोजोंनाय जायो। बेबहारि अग्नि होनबाय बेखौ, बाहायनाय अर। दा बे बाहायनाय अराव बे मोनसे साननो गोनां। जोङो अगदाबाव अर जरायोबा जों मा खालामो? बेवहाय ओंखाम ओंख्रि सङो, साहाफोर फुदुङो, बायदिसिना सङो। खिन्थु जगनि जाबनाय बनाव बेयाव फोजोङोबा बे पारमाथिकआव थाङो अरा। बेनिखायनो बे गिबियाव जों बाहायग्रोनायखायनो बेखौ बेबहारि अर होनना बुंदों। जोंखांनायनि उनाव जों बेखौ बेबहारिखौ बाहायनाय जायो ना पारमाथिकआव बाहायनाय जायो, बे गावनि मावनायनि सायावसो सोनारो। संनाय खावनायाव बाहायबा बे बेबहारिक जाहैबाय, आरो जगआव बाहायबा बे पारमाथिक जाहैबाय। बेनिखायनो बे उपनिषदआव बेखौनो बुंदों, बाहायजाग्रा अराव आहुति होयोबा अन्नआ सृष्टि जायो। जों जगआव अरखौ बाहायबाय। अर जोंखांनायनि उनाव जोङो पूर्ण परमात्मा ज्योतिस्वरखौबो जोङो गोसोखांहरनानै गोसो गोरबोजों खुलुमबाय, सिबिबाय। बेनिफ्राय आबाहन मन्त्र आवरायनानै आरज खालामनानै जों आहुति मन्त्रजों प्रसाद होबाय। बे जाबाय पारमाथिक। पारमाथिक जाहैबाय नालाय बे जगनि उखुन्दैया गेजेर अन्तरि खुलुगाव मोब्लिब ज्योतियाव सौहैनानै बे जोमै सोमजिहैसिगोन, आरो बे जोमैनिफ्रायनो गोग्गो गोथार अखा बे बैसुमुथियाव गोग्लैफैसिगोन। बे अखानिफ्रायनो 4 आथोन जिबिफोरनि जाग्रा आदारफ्रा जोनोम जाफैसिगोन आरो मा। बेनिखायनो बुंदों बेवहाय बाहायजाग्रा अराव आहुति होयोबा जिउ जिबिनि जाग्रा आदारा अन्नआ सृष्टि जायो। जठराग्नित आहुति दिले शुक्र सृष्टि হয়। गाहोग्रा उखैहोग्रा अराव आहुति होयोबा जोला बिदै जोलै
चक्र एम्फौ सृष्टि जायो होनदों। जठराग्निया जाहैबाय बेखौ खदाग्नि होननाबो बुङो। उखैहोग्रा गांहोग्रा अर थायो उथुमायनि गाहायाव। बे उथुमायनि गाहायनि अराव जोङो जायोबा लोङोबा बे अराव नांहोयो, जायखौ इंलिसाव लिभार फांसन होनना बुङो। बे जाहोग्रा लोंहोग्रा उखैहोग्रा अरानो जोंनि जठराग्नि बा खदाग्नि। नै जों दा जाखांबाय, जोंनि पाकस्थलिया उदैया बिबुआ आबुं जानानै दं आदारा। जेला बे अरा फोमोननानै सेमलांबाय, हजम जालांबाय, अब्ला बे जेला हजम जाजोबो अब्ला उदैया फिसा जासिगोन। बेनि उनाव 10 घन्टा बा 12 घन्टानि उनाव रिंगानि उनाव उखैफिनसिगोन आरो माने जानाय आदाराव हजम जाबाय नालाय उखैफिनसिगोन, माने अरा बिफिनसिगोन। नै गैला आं खामजोब्बाय जाजोब्बाय दाना हरफिनबावदोलाय होननानै अरा बिसिगोन। उखैयाबा जों जानो हाया लोंनो हाया, आरो जाखांनानै जोङो जाबावनो होनबाबो जों जानो हाया। मानो होनोब्ला उदैनि बिबुनि थाग्रा जायगाया आबुं जाहैजोब्बाय नालाय, बेयाव जों जायोबा बे जायगा मोनहैला। जबरजम जायोबा हयथ' बे गफिननोबो हागौ, अजिरन जागोन। नैबे दा बेखौनो खदाग्नि बा जठराग्नि होननानै बुङो। बेवहाय जोंनि जानाय आदारखौ जायोब्ला जों बेनिफ्राय अन्नआ हजम जानानै सुक्रकित सृष्टि जायो, जोला बिदै। बे मन्थन खालामसिगोन। जों अगदाबाव अरजों बा गेसजों संना जानाय ओंखाम ओंख्रिफोरखौ, मैगं थाइगंफोरखौ जोङो जाबावोबा बे उथुमायनि गाहायाव थानाय अरा आरो फिन संफामबावो। जेब्ला बे संफामबावबाय जों सिनायनानै मोनला। दहायसो जों जादोंमोन पनिर, फान्थाव बेलाथि, पापर जादों, गाजर जादों, ओंखाम जादों, बेफोरखौ जों जाजोबो। बेखौ संफिननानै बे मा खालामगोन, दोगोन खालामसिगोन। मिस दोगोन खालामसिगोन। बबे आलु बेदरमोन, बबे पनिर बेदरमोन, बबे ओंखाममोन, बबे गाजरमोन, बेवहाय सिनायला। बे मिक्सार खालामजोबसिगोन। बेनिफ्राय बिनि रसखौ सेबखांनानै थैयाव रानसा फुरायसिगोन। गाज्रि रसखौ बियो हासुदै महरै एरनहरसिगोन। ओमफ्राय बे जिथुनाखि जानानै साबा जाबाय, सेबखांजानाय साबा जाबाय, बे साबाखौ बियो खि महरै एरनहरसिगोन। बेनिफ्राय मुल बे जानाय आदारनि रसखौ बियो थैयाव रानसा फुरायनानै देहा गंसे रानहरसिगोन। मेगनाव नांगौखौ मेगनाव हरसिगोन, खानायाव नांगौखौ खानायाव हरसिगोन, आसुगुराव नांगौखौ आसुगुराव हरसिगोन, बिगुराव नांगौखौ बिगुराव हरसिगोन। बिदि रानना हरजोबसिगोन आरो बेखौ होनदों पन्चम अग्नि। बे जठराग्निया गांहोग्रा उखै होग्रा अरा बेबायदि खामानि मावो आरो बे जाबाय जठराग्नि बा खदाग्नि, उखै होग्रा गांहोग्रा अर। बेनि उनाव फैबाय थामथियाव मा, पन्चम अग्नि। पन्चम अग्नि माने 5थि अर, मोनबा अर। बे दहाय बुंनाया सानखानो हानाय अर, गियान अर, सानफ्रामबो जेब्लायबो नुबाय थानो हानाय अर, गांहोग्रा उखैग्रा अर आरो बिमा, मोनबा। बे मोनबा अराव जोला बिदैखौ जुदि आहुति होयोबा, बेयाव जुदि मोनबा अराव आहुति होयोबा बे मोनबा अराव स्थिति जाहैयो। पितृरूपी निराकार, बिफा महराव नुनो मोनाखिसै। मातृरूपी बियो उनाव जोनोम होसिगोन। बे बिफा महराव नुनो मोनै महरै थाहैनाय समावनो बे अरा बिश्वकर्मा, जगत निर्माता, मुलुगखौ दाग्रा फिसाख'आव बियो दाबाय थासिगोन। पितृरूपी निराकार, बिफा महरै नुनो मोनै। दायै दानानै जेला 9 दान 9 सान जाहैबाय, 9 मास 9 दिन पुर्णांग जाहैबाय बे स्थूल देहाया। पुर्णांग जाखाङोब्ला बेनि उनाव बे बिमा महराव सारिनोसै आरो जोनोम होनोसै। बेनिखायनो बेखौ बिमा महरै नुनो मोननाय, बिफा महरै नुनो मोनै, बिमा महरै नुनो मोननाय। पितृरूपी निराकार, मातृरूपी साकार। एथ' दुबय भावे आपुनि एक। नों हौवा हिन्जाव सानै जासेयावबो नों सासेयानो। कारन सूक्ष्म स्थूल, बिफा महरै नुनो मोनै महरै कारन महरै हाबफैबाय।
बेनिफ्राय सूक्ष्म मिहि जाना थाहैबा बहाय शुक्र शनि मोननैजों लोगो नांलायनानै गथा महर जाहैबाय मिहि थाहैबाय सूक्ष्म 9 मास 9 दिननि उनाव बिमा महराव जोनोम होबाय स्थूल गथा देहा महरखौ नुनो मोनबाय हौवासा ना हिनजावसा गोसोम ना गुफुर ना मागुर सावलिया नुनो मोनसिगोन आरो बिमानि गोरबोआव थानायावथ' जों नुला नालाय जेला स्थूल देहा महराव जोनोम होबाय अरा बिमा महराव जोनोम होबाय जों बे गथ'खौ नुनो मोनबाय आरो साकाराव नुनो मोनबाय बेनिखायनो बे परमकल्याण गीतानि अमृत सागरनि मंगलाचरणखौ फराय तुमिये क्रियातीर सर्वशक्तिमान अव्यक्त अप्रकाश पितृरूपे निराकार तुमिये क्रियातीर सर्वशक्तिमान व्यक्त प्रकाशमान मातृरूपे साकार एत दुबै भावे आपुनि एक होनना बुङो मंगलाचरणखौ फराय नोंनो सर्वशक्तिमान गोहो फुंखोरासिन क्रियातीर खामानि मावनायनि गोजानाव नोंनि मावखोमानाय खामानिखौ जों नुनो मोना अव्यक्त व्यक्तबो खालामनो हाया जों बेरखांहोनोबो हाया माने फोसावनोबो हाया जों अप्रकाश बेरखाङाबो अव्यक्त अप्रकाश पितृरूपे निराकार बिफा महरै नुनो मोनै तुमि व्यक्त प्रकाशमान नोंनो नुजाथिनाय बेरखांनाय गोहोगोरा नुनो मोननाय मातृरूपे साकार बिमा महरै नुनो मोननाय व्यक्त प्रकाशमान मातृरूपे साकार बिमा महरै नुनो मोननाय सानै जासियावबो नों सासेयानो होनबाय एथ' दुबै भावे आपुनि एक बेखौ बुंबाय बेनिफ्रायनो जोङो बे पन्चम अग्निनिफ्रायनो जों जोनोम जायो मोनबा अरनिफ्रायनो जों जोनोम जाजोबनाय जिउ जिबिया मोनबा आथोननिफ्राय जोनोम जायो आइमोन आफामोन बेनो जाहैबाय मा अन्डस उद्भिद आरो जरायुस अन्डसआ जाहैबाय दाउ बिमाया दाउदैखौ दैनानै गनानै गफायो गफायनानै बेनिफ्राय दाउसा फिसा ओंखारो अन्डस उद्भिदा जाबाय हा सुंखावनानै रज'यो दा नै जेठ मासाव गय जावैसिगोन बे गया आसार सावन मासाव खिलिबोसिगोन दा नै फोथाराव आबाद मावदों सोरबा केरेला गायदों सोरबा थाइबें गायदों सोरबा बानलु गायदों बायदि बायदिसिना दैज्लां बोथोरनि आबाद मावदों बे जोलै बेगरफ्रा सान्दुंनि बिदुं मोननानै हाखौ सुंखावनानै गाजा हरनानै ओंखारबोसिगोन अंकुर होया गास होनो अंकुर माने गाजा अंकुर होया गास होय गाजा हरनानै बिफां जायो थरायो बिलाइ गोरलै ओंखारो बेनिफ्राय सप्ता खनसेनि उनाव बे बिथराय जाहैबाय बिलाइ गोरलै जाहैबाय ओंखारबोजेननायखौ थरायनाय होनो जेला बिलाइया गेवसार फैबाय बिथराय होनबाय बिमानि बिलाइ थरायबाय आरो ओंखारबोजेननायाव फिसा जंफ्लिफ्लि नुगोन बेखौ थराय होनगोन जेला एसे 3-4 इंसि गोलाव जाबोबाय गुवार जाबोबाय बिथराय होनबाय बिथरायनिफ्राय बे बिलाइ जालांसिगोन नैबे बे जाबाय उद्भिद जोङो जोलै बेगरखौ हायाव फोयोबा माइ खुबैयोबा बेसर सबाय सिबिं खुबैयोबा फोनानै एवखनानै मै होयोबा बियो सप्ता खनसे बा सानब्रै सानबानि उनाव बियो साननि बिदुंजों गुदुं मोननानै बियो गाजा हरनानै बेरखांबोसिगोन हा सिंथिं मानो थाङा बिनि गाजाया हा सिंथिंथ' थांनांगौमोन ना मानो थांदिया मानो ओरै गोजौथिं मानो ओंखारबोखो बै साननि रोदाखौ नांगौ साननि हासारखौ नांगौ ओंखायनो बे गाजाया गोजौथिं ओंखारबोयो जे अर सुयोबा जोङो अरा जोङोबा अरा गाहायथिं मानो थाङा अर सालाया गोजौथिं मानो फैयो उखुन्दैया मानो गोजौथिं थाङो बै अरा सानजों लिंक थाबाय नालाय सानजों अरजों मोननैजों मोनसे नालाय बे संयुक्त जायो अर सालाया गोजौथिं फैयो थिग बिदिनो जोलै बेगरनि गाजा हरनायाबो गाजायाबो साथिंसो ओंखारबोयो सिंथिं थाङा नैबे बे जाबाय उद्भिद जरायुस फिसाफोरनिफ्राय जोनोम जायो मैदेर गान्दा लख्रा सैमा अमा मानसि मै बेफोरो फिसाफोरनिफ्राय जरायुसनिफ्राय जोनोम जायो बे मोनथाम आथोननिफ्राय सारिमुथि जिबिफ्रा जोनोम जायो उद्भिद
अनदस आरो जरायु बे जाबाय अरनि गोहो।